लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर आसारि क्रिएशन बेनारनिफ्राय गोदान मोनसे हाल खदालजों गेलेनाय मुंनि गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअआवनो फावखुंग्रि महरै दङ मनालिसा हाज'वारि बिथाङा। मेथाइखौ रोजाबदों इलिसा बर' बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां हाल खदालजों गेलेनाय मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनोसो दङ दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ साननैसोनि उनावनो आसारि क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन। स' नोंथांमोना बे आसारि क्रिएशन चेनेलनिफ्राय दाख्लै बावैसो साननैसो सिगाङावसो फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो हेलिना दैमारि बिथांमोननि फाव खालामनायाव दिहुनजानाय आन्दो आन्दो डाटा मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना गोबाङानो नायखांबायबो जानांगौ। स' आरो दायो बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ हाल खदालजों गेलेनाय बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो नोंथांमोननि सिगाङाव रिलिज खालामनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। स' बेनिखायनो नोंथांमोना जाय नायनो थाखाय एक्साइटेड नेना थायोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।